दुखुथिया नखरा राहा गोथे जाना दं। केन्सार बेराम जादोंमोन। समाव केन्सार बेमार जादोंमोन आरो पेरालाइज थाबायनो हायैबो जाबाय। केन्सार बेमार जानानै माब्रै जायाखै दा मा पेरालाइसिस जाना दङ। फुलेश्वरी ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों गोग्लैसोना थाबायनो हायि रायलायनो हायि जाना दं। चिरां जिल्लानि भारत हादरनि सिमनायाव थानाय दादगारि हाथिसार गोजोनपुरी गामिनि थागिबि भारत ब्रह्मनि बिसि फुलेश्वरी ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों गोग्लैसोना थाबायनो हायै रायलायनो हायै जाना दं। दा राहा गैयै जानायलाय रायजो राजा एबा सरकारनिसिम मदद बिदों भारत ब्रह्मआ। नोंथांमोना सोरबाफोर रांनि अनसुंथाइ हरनो गोसो दंब्ला नैबे भारत ब्रह्मनि एकाउन्ट नम्बराव अनसुंथाइ हरनो हागोन। एकाउन्ट नाम्बार 4118389232 IFSC SBIN 0007171 बांसिनै मोनथिनो थाखाय 8135015841 जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन। नामा भारत ब्रह्म, गामिनि नामा गोजोनपुरी आरो हिन्जावफोरनि नामा जादों फुलेश्वरी। समाव केन्सार बेमार जादोंमोन। केन्सार बेमार जानानै माब्रै जायाखै दा मा पेरालाइसिस जाना दङ। मेगनबो नुवा, थाबायनोबो हाया, आथिं आखाइ थैजोबनानै दं। दा बेनिखायनो आङो खावलायो जे सरकार MLA बिटिआरनि माबायाव दा बेनो थाइसे थाइनै जाहाथे अननानै जाहाथे हरो आरो जाहाथे आं हिन्जावफोरखौ जाहाथे आङो हस्पिटालाव जाहाथे लांनानै फाहामहैनो हायो। सिगाङाव गासिबो हा हु गैला, फानजोब्बाय, दा आधा बिगाल'सै आंना बहाय। दा बेखौ आं बोरै हाबावनो, दा गैथारला जेबो। दा बेनिखायनो आङो दा जुदि आइ आफाफोरा जुदि MLA दिनै सरकारनिफ्राय जुदि थाइसे थाइनै मोनोब्ला आं दासिमबो आं जाहाथे मोजाङाव लाबोनो हायो खोमा। आंथ' बनसो फाननानै जायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैनानै दं नामा? गावनि देहानि सायाव सानाय सुनायखौ लानानै दुखुआव दं नामा? नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा दासि। जुदि दं, नोंथाङा गोख्रैनो सुलाद लादो। गोजोनथाव खौरां! SI निउर'थेरापि सेन्टार। बेयाव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनायखौ फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय आरो बायदि बायदि रोखोम सानाय दंब्ला गोरलैयैनो फाहामनो हागोन। बे SI निउर'थेरापि सेन्टारा चिरां जिल्ला बेंटल गला नं 5 आव दं। फै बिदिब्ला मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव कल खालामनि। जानबुं नम्बर 7620160459 आरो बे नम्बराव कल थाङाखैब्ला 9476977956 आव गोख्रैनो सुलाद लादो।